खुलुमबाय बयनिबो मोखांखौ नायला बोरैबासि बाबाय नामा उन्दुनो ओंखारनाय नामा बायदिबो नुबाय बेनिखायनो नोंथांमोनाखौहाय इसे खस्थ' होनो गोसो जाबाय आंखौ बाहाय जों जेरैखिलाबो खस्थ' जानायलाबो जों बाहाय लाइमोन आफाद दुलाराय बाथौनि बे बाक्सानि सानजा फाराहाय सफैगोन मानो होनब्ला जों बे बाथौनि बिषयैनो जोंबो बे आसाम इन्डियानि बब्रै मानियो नेपालनि आसाम मानियो होननायनि बाथ्राहाय जोंबो बाहाय खेबसे बाहायनि बाथ्राफोरखौहाय बाहायनि कालचारफोरखौहाय नायनो फैदों बिथांमोनखौहाय बिनि लागि इसेनो खस्थ' होनो गोसो दंमोन आंनिया मानो होनब्ला बयनिबो मोखाङाव नायबायथ' खायबाखौ ओंखाम उखैया बिदिबो नुबाय महरा इथिनो मरा बिदिबो नुबाय बबेनि गुनि मोनसे आखिरि जोङो बे बाथौनि सन्तान जोङो ने आफा बोराइ बाथौनि बरदान बिनि गुनि नोंथांमोनखौहाय आं जै आफा बोराइ बाथौ होनना बुंनाय नोंथांमोना जै बुंनानै हो मानो होनब्ला नोंसिनिबो इथिनो मोदोमफोरा बे जिउफोरा इथिनो फुरथिलि जानाय नामा होननानैखाय मोनसे इथिनो खस्थ' होनो गोसो दं आङो जै आफा बोराइ बाथौ कि जै आफा बोराइ बाथौ कि जै आफा बोराइ बाथौ कि गोजोन्थों मानो होनब्ला एसेब्लाबो इथिनो मोदोमफोरा एसे एनार्जिफ्रा सुबाय नामा होननानै बिदि मोनसे आंनि गोसोआव जाबाय बे सिगाङावहाय आं सबैभन्दा पहिला प्रथमथ' जोंनि बे रजेन सराखौहाय गोसो गोरबोनिफ्रायनो थेंक इउ भेरि माच होनना बुङो आं मानो होनब्ला इंराजि रावजों जोंनि नेपालि रावजोंहाय बहुद डिफारेन्ट दङ सावरायद्रायहो कुनु गोरोन्थि जायोब्ला आगोलावनो आं आखाइ जरायनानै नोंथांमोनजोंहाय निमाहा हो नोंथांजों आं निमाहा बियो मानो होनब्ला जों आगत बिथां रजेन बर' सरमोना दिनै सरमोना बे राजा सरमोना जाय जि नेपाल हारि नेपाल हादर जायगायाव थांला बैसागु मोनानो थांला बिथांमोनजों इन्ट्रडक्सन जानानैहाय जइन जानानैहाय लगभग दानथाम सिगांनि साव जोंनि रजेन सरा आंखौहाय इनभाइट खालामना दुलाराय बाथौनि प्रग्रामावहाय जोंनि बाथौनि प्रग्राम दं बिसोरनि नेपाल हादरनिफ्राय बे हल्दिबारि गामिनि आयनाबारि गामिनि जोंना इउथ नांगौ नोंसोर जेरैखि लाबोबाय एटेन्डेन्स जा होननानैहाय बिथाङा जोंखौहाय इनभाइट खालामना हाजारखियालाबो जोंबो इउथानो आयनाबारि गामिनिहाय बरखर दानसेसिम जाबाय जों मेचे इउथ कमिटि मोनसे रेजिस्टार बानायबाय जों दा मुनिसिपालिटिनो बेनि लागि दा जों बड'आ बेसेबां खिबाव जालांबाय होननायनि बाथ्राखौहाय बाहायबो फैनानै आं जोबोद नुबाय बाय बिभिन्न जायगानि जिल्लानि बिथांमोनाखौ एकमुस्ट ने बाय मानो होनब्ला जों नेपालाव लायद्रायनाय जों बाहाय लायद्रायनाय जों इथिनो डिफारेन्ट फरायनायखाय इसे रावाखौ हमनो जोंखौ इसे मुस्किलबो जादों जों नेपालनि थाङै लायद्रायला नोंथांमोना बुजिनोहाय इथिनो मुस्किल जानाय आरो नोंथांमोननि रावाखौ जों हमो जोंखौबो कठिनानो जादों मानो होनब्ला नया जायगा ने फार्स्ट टाइम फैनायनि बिनि गुनि बाहाय बे दुलाराय बाथौ कमिटियावहाय चाहिँ राजेशराबो जोंखौहाय बाहाय नेपाल हादरनिफ्राय फैला 4 बजे फुंबिलियाव सफैया जों मानो होनब्ला जोंजोंहाय कन्टेक्टबो गैयामोन नेपालनि सिमा बाहाय एक्टिभ जाया माने बिथांमोनाखौ मारदो अपडेट होनायसै होननानै जोंखौहाय बहुत टेनसन जाया सिलगढ़ी मासा जायासै होनब्ला बे अराय फैगोन लामानिफ्रायबो इसे जुरिना होबाय आङो बिथांमोनाखौहाय मानो होनब्ला जों सिलगढ़ीहाय फैनानैहाय रिजार्भेसन फैनायनि खोथामोन बाथ्रा जोङो बे रिजार्भेसन मोनाखिसै फैनानैहाय बाहाय जोंनि स्लिपार गारियाहाय जों सोङासै टिकेटना 1200 खालाय गथा लानाय थांनानैसो बहाय 10 घन्टा सहैनाय जों होनना बुङासै बेहाय बुकिं काउन्टाराहा बिथांमोनाव मा सोङासै होनब्ला जोंजोंहाय दा हजायनि मानसिफोरजोंहाय जुरिनाय जेबोनि आधार गैया जोंजों सिम कार्ड गैया बिदि बुनि बि गाड़ी है वाईफाई गैया ना तुमदो ना बुंला
बिथाङा सोलियासैगे जोंखौहाय वाइफाइ दं होननानै ओमफ्राय सानै लोगोसो जोंहाय बे सिलगुरियाव थागोन लोगो दंमोन बिथाङाबो जों सिम मोनसे नांनानै हो जोङो लामा गोजान थांगोन जों फिनफिनला नोंथाङाबो होलांफिननाय होननानै बुङासै सोरो सानसे होननाय संजोग बस बिथांनि कन्टेक्टआ जायाखिसै सिलगुरि सफैनानै एसे सान जानानै खस्थ' जानानै जों फैनोसै सोरो बाहाय रंगिया नेसनेल आरि जक्सनाव सफैला जों बे सानै मानसिजोंहाय बे धाबा खुलिनायनि मानसिजोंबो सोंबाय जों सोर जोंहाय मोनसे कलआवनो दङ जों बाय नेपाल हादरनिफ्राय फैनायनि मानसि गासै कल नायनो मोनैना होनना बुंला साथाम मानसिया जोङो मबाइलखौ नया मानसिखौ नुला सफैलासै भाइ जुस दा भाइ एटेन्डेन्स जानायनि गथेनबो बे दुलाराय बाथौनि गेदेमा आफादगिरि नेहाधारि भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि एन्ड अल एटेन्डेन्स गुबुन गुबुन जिल्लानि फैनाय बिथांमोनाखौहाय खेबसे आखाइ जरायनानै बयखौबो खुलुमबाय दा जोंनि बे कालचारेला जोंनि बे लेंगुवेजआ नेपाल हादरावबो गोमाहो गोलांजोब्बाय मानो होनब्ला जों बड' जातिया गोदो गोदायनिफ्रायनो दैसा जिं हाग्रा जिङाव थाबोनानैनो जोंनि बे कालचारेल बे ड्रेस कालचारेलफोरखौहाय जोंनि बे रावफोरखौहाय खोमालांबाय नया जायगायाव आरिबोनानै नया जोलै मतलब मगर जांगरनि रीति रिवाजखौहाय सोलोंलांजोबनानैहाय गोमालांजोबदोंसै दा एसे समज जाबाय कि जों हजाय नेपाल हादरनाहाय भाइ एरैबा आसामाहाय मा बोरैबायदि बेखौ जों आंखौ थाबिया जों हजायसो मा जाबाय होमब्ला जोंनि रावानो लासैनो गोमालांदोंसै हजाय मारै गोमालांखो होमब्ला जोंनि हजाय नेपाल हादराहाय कुनै हाई स्कुल गैया बड' लेंगुवेजनि जोंनि कुनै फरालेखाबो गैया बे गभर्नमेन्ट सेक्टरालाय जागिर साख्रियालाय गैथारखाया बे फाटा फुटा फौजिफोराहाय दङ ओमफ्राय दा लगभग साफा सानैनो बिदिनो गभर्नमेन्ट जबावहाय आरि नांदोंसै दा बे मानो होनब्ला अपरचुनिटिफोरा एसेबां फैदोंसै दा इयं जेनेरेसना सफैदोंसै मानो होनब्ला दा कम्पिउटारनि जमाना अनुसारबो जों सोलिनांगौ दा बिथांमोनाखौ जों आं मा बुङोब्ला बाहायबो फैबाय दा नै गुबुन गुबुन जायगानि जिल्लानि बिथांमोना फैजोबदों सोरो दुखु माखौ नांबाय होनब्ला आंखौ एसेनो बाहाय गावनि गोसोआवहाय बाहायनि इउनिटियाखौनो बाहायनि कमिटियाखौनो खेबसे एसे कमति नुबाय आङो मानो होनब्ला अल इन्डियानि फ्राय फैदों दा बाहायलाय जेलाबो आलासिफोर फैदों हाजार खेलाबो गेदेमा मानसिफोर फैदों सोद्रोमाफोर फैदों सोरो बाहाय जों स्पन्सर बानायनायनि कमिटिया चाहिँ ताकि जों एरा नायलाबो दहायनि सिगांनि प्रग्रामाहाय गोबां कुर्सिजों खालि नुवासै दाय नायबासै बाहायबो बा इथिनो जों बड' फिसाफ्रा इथिनो बा खिबुसो जादों नामा मानो होनब्ला जों नेपाल हादरनि इसा मिटिङाहाय दे आमाखा फैदो दे इसा बिषयनि बारिहाय जोङो सल्भ बनायनांगौ होनना बुंला फैया सिगाङाव फैनानै इसा बिदि लायदोंनालाय बाथ्राखौ नागारलायदो फैदो होनब्लाबो सिगाङाव थांनाय बहुत अबथारो मोनो कठिनाय जायो मानो होनब्ला बे थांनानै मा बुंनाय बे प्रेक्टिस गैया उदै सिगिनिफ्राय रावबो रोंनायनिफ्राय जानायनिफ्राय गैया आरो बे खोथाखौ एसे जुरिबाय आं मानो होनब्ला जोङो बे बड'फोरा बे दैसा जिं हाग्रा जिं गोदोनिफ्रायनो थाबोनायनिफ्रायनो जोंनि गावनि बे पहिचाना गोमालांदोंसै दा थाबाय जोङो बे बाथौनि खोथा दा जों पपुलेसननि आधारायबो नेपालाय जों लगभग 6,000 बां दङ जोङो जनसंख्या पपुलेसना आगुवाय जों गोबैनो दं होननानै खोनायोमोन दा मारैबायदि जानानै बे गोमालांखो बेखौ दा नेपाल सरकाराबो गभर्नमेन्टआबो रिसार्च बानायनानैहाय लुफुंमुद मोनसे गोमाखानायनि जोलै होननानै मोनसे जोंखौ गन्थियै दं दा बे आधारै माजों होनब्ला जस्तो 12था जोलै दङ बे जाति दङ लुफुंमुग होननायनि जोलैया गोमानो नायनायनि जोलै हबिफोराय जोंबो बे मेचेयाबो फरिनायनि बेहाय
दा बिथाङा जोंखौ ओरै नेपाल सरकारा न'खरसेयाव सासेनोहाय दा 4000 मास मोनसेनि 4000 खौलाय भत्ता होयो हिसाबैदि मोनसे सुबिदाबो मोनदों जों बेहाय मानो होनब्ला पपुलेसना ल' जानायनिखाय ओमफ्राय नोङो फरायलेखालाय इसानसै फरायो 10 फरायो मेट्रिकसिम फरायनायसै ओमफ्राय गोजौ थांला अट'मेटिक नागारलांनायसै मानो होनब्ला बे खामानि मावना जागोनाबो गैया गावनि परिस्थितियानो आरो न'खरनि बे मा बुङो बेखौ न'खरनि प्रब्लेम्स बे आरो माने आर्थिक मन्दीखाय गावनि रोजगारनि लागि दा खेबाथि थि सुबिदा मा जादोंब्ला गुबुन गुबुन राष्ट्रहाय विदेशाहाय पासपोर्ट बनानै थांनो मोननो थाखाय दा एसेनो डेभेलप जादोंसै दा जोंनिबो गामियासै नाथाय आगुवाय चाहिँ बे जौ सावनानैहायनो अमा फिसिनानैहायनो रोजगार चलायोमोन न' बेबार चलायोमोन दा जाहो बे लगभग 100 नाहाय दा 35% बांसिन दा लगभग जौ सावग्राफ्रा लासैनो गोमालांनोसै मारै गोमालांखो मोनसे आरनानै मोनसे यंग जेनेरेसन फैनानै मोनसे एजुकेटेडबो जालांबाय दा खायसे मानो होनब्ला बेखौनो सदाबाहार बिजनेसनि लाथावले जोंबो खमसे खम एसे बेबाराय उतारनानै मटिभेट जानानैहाय नया लामानि मारै बानायनायसै हनै बिदि बाथ्राफ्राव ससिनानैहाय दा चाहिँ दानि जेनेरेसना चाहिँ एसेनो एक्टिभ जादोंसै दा मानो होनब्ला जों बे बाथौ फुजाबो बाहायबो दिनैहाय एसेनो बाहाय नायबाय आं दा जोंनियावहाय जोंहाय जाय बाथौ पुरना बाथौजों नया बाथौ होननानै मोननै किसिमनि मानियो जनसंख्या बेहाय लगभग दा जोंनि गामियावहाय लगभग 120 घर दं जोंनि बे थसे गामियावहाय बे आयनाबारि होननायनि गामियावहाय बे गामियावहाय दा हिसाबैदि दं कि जोङो बे नमा न' गोनाङा बाथौ दुनाय थान गोनाङा 110 घराय लगभग 90 घरानो दं दा न'खरसेयावनो थान दोननानैहाय आरो नमा न' दोननानै न' मेथाइ खुलुमो बेसो जोङो चाहिँ दा एराय जेसें सानजा फैयो पुर्ना मोदाय होननानै बुङो जोंलाय बे गोदो नुबोनाय आरिनि खोनानायनि खोथा बाथ्रा मोनसे आरनायनि बे मासे होनब्ला दाबो जिब होननायनि चलन दङ जोंनि भारानिसै मा बनायासै होनब्ला जिब हालायनो हादोंनानैहाय जों भारानि गामिनि रजा माखाफ्रासै